बाजैया मा बुंनो सानो बाजै मा लाखो वाव नुदों नै माइरं लाजिनोलै इयो जोंना नै फैला हिर'आ साउथनि हिर' हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअ हरनाय जाबाय नोंथांमोननि मोजां दं आंबो मोजाङै दं लोगोफोर नायलांदो भिडिअखौ स्किप खालामालासे नायदो नै आयौ नै फुरि दखानानो भिर गोजा फाग्लासो बयबो फुरि जासिगोन जाहैबाय र' सुग्रोनि आखाइ सुना लानोसै लोगोफोर आखाइ सुग्रोनो पूरी हाँ पूरी नहीं राइस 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 खाएगा राइस नहीं पूरी पूरी है हाँ लेके आ पूरी जासिगोन पूरी जानोसै पूरी जानायजों आरोना पूरी जासिगोन नायलांनो हागोन लोगोफोर पूरी जानायखौ पूरिया जासिगोन जाहैबाय पूरी जोंना दुनिया लाबाय दुनिया फान्था लाबाय दुनिया नै जोंना आलु लागासिनो नै बाजार फानायदों नै बिराद बर'फोर बायदिसिना बाजार खालामो आरोना बेहाय बर'फोर खामानि मावग्रा बायदिसिनाफ्रा बेयावनो अमा दखान मोनसिगोन आरोना अमा दखान नै पिकचाराव नै नायदो अमा दखान नायदो नै अमा दखान आरो बेहाय 5 केजि लाखादो आदा 5 केजि लाखादो अमा दखान आरोना अमा दखान नै जों दा माने अमा बेदर लाखाबाय आरोना अमा बेदर लाखानानै थांसिगोन जाहैबाय जों माइरं बायदिसिना लायनो नायलांनो हागोन नै बरिया जायगाया न' गोजा आरोना न' बायदिसिना गोजा नायदो नै जों थाबायगासिनो दङ जायगायाव नायदो ओरैहाय नै जायगा देखायलाङो आं बिबार फानदों बिबार गोजायाव बिबारिनो बिबार फानो आरो गावसोरनि माबा नालाय गावसोरो नै जिराफ्रा अथासालै नै बिल्डिं गोजा बेंगालर सिटिया बिदि जाहैबाय नायलांदो लोगोफोर नै ओरै स्टर रुम मोनजोबगोन आरो बेहाय मा नांगौ थाबायगासिनो दं नै जों नुवाखै मा लानाङो
खरस खालामनानै फैबाय जोङो मा मा लाखो दा नोंसोरनो रुमाव देखायसिगोन आरोना रुमाव देखायसिगोन आखाइ माबायदि लानानै आखाइ हाजोबबाय गोरा गोरा जाजोब्बाय माखासे जाग्रा लोंग्रा गोजा आरोना बेहाय आलु लाबाय बायदिसिना ओरै दालि थाबाय माइरं टमेट' बायदिसिना लाबाय आरोना नैबे माबायाव मनायाव गासिनो दङ नायलांदो लोगोफोर मार्केट नालाय मार्केटआवसो बेरायफैदों जोङो बेरायथाव बिदिनो खरस बायदिसिना लाबाय मैगं थाइगं जाग्रा लोंग्रा दिनै सानडे ना दिनै सानडे आरो सानडेनि ओरैनो सुटि मोननायखाय फैबाय जोङो बेरायनो गारि लाबाय बेरायबाय नायलांबाय थादो लोगोफोर थांसिगोन रुमाव लोगोफोर फानैसिगोन दाबो लाखालै लामाखौ मोननायसै नै मोनबायानो ओरै थांनांगौ जोंना लामाया गाज्रिलै नोगोदनो जों सफैबाय आरोना रुमाव नायदो सफैबाय जोङो नै लाखाजोब्बाय खरस गासैबो सोलो थांसिगोन आरोना ओरै बिदिबा बिदिखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर